नोंथांमोन बयनिसिमबो बेलासि मुगानि हामलायनायखौ बयनिबो जासिनाय थाबाय रायजो राजा नोंथांमोननिसिम। दायो आं माने बेलासि मुगानि आपडेट लाबोनो थाखाय सानदों, अन्नानैहाय नायलांदो लोगोफोर। बहाय पस्टारावहाय नुदों जाहैबाय एस केरकाटा कन्टेक्ट नाम्बार बहाय होनाय दङ नै 9954965584। बेवहाय माने जायफोरनो माने इ रिक्सा भारा नांगौ नोंथांमोना माने कन्टेक्ट खालामनानै बे नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानैहाय लांनो हागोन आरोखि। जेरै क'क्राझार, साफागुरि, बङाइगाव रेलवे स्टेशन, बिजनी etc बेफोरबायदि जायगाफ्रावहाय जायफ्रानाखि थांनो गोसो नोंथांमोना नैबे नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामनानैहाय थांनो हागोन आरोखि। ट्राइबनि थाखायहाय बेवहाय भारानि रेटखौ लिरनाय जायाखै, अन्नानैहाय कन्टेक्ट खालामदो, अब्लानो माने गासैबो रेटफोरखौहाय मिथिगोन आरोखि। नायदो अब्ला लोगोफोर, एसे गोरलैयैहायनो नोंथांमोननि थाखायहाय बे पस्टारखौहाय गामियारियावहायनो दोथाबफैनाय जाहैबाय। बे गारि अट' इ रिक्सानि जि पार्किं टुक्राझार बाजारावहायनो थाफैगोन। नायदो लोगोफोर, गाहायावहाय लिरनाय दङ नै पार्किं फ्रम टुक्राझार, बेबायदि बाजारावहाय बेखौहाय पार्किं खालामनाय जागोन। गारिया जाहैबाय हनै बेबायदिनो इ रिक्सा, बेबायदिनो महिन्द्र कम्पानि। नोंथांमोना टुक्राझारनिफ्राय बेबायदिनो क'क्राझाराव थांनो गोसोब्ला क'क्राझारावहाय लांनो हागोन। साफागुरियाव लांनो गोसोब्ला थांनो गोसोब्ला साफागुरियाव लिंलांनो हागोन। आरो बेबायदिनो बङाइगावआव थांनो ट्रेन स्टेशनावहाय थांनानैहाय बेबायदिनो ट्रेन टिकेट दाननो गोसो दङब्ला नोंथांमोना बे गारियावहायनो गाखोनानैहाय थांनानैहाय टिकेटफोरखौ दानहैनो हागोन। आरो रेलवे स्टेशनावहायबो थांनो हागोन, बिजनी ओमफ्राय बायदि बायदिफ्राव लांनो हागोन आरोखि। जायखिया माने नोंथांमोना नैबे नाम्बारावहाय कन्टेक्ट खालामदो आरो नोंथांमोना थांदो। हामबायसै बिदिबा, माने भिडिअखौ माने बेसेबां गोलाव खालामबावनो, अन्नानैहाय नायलांदो लोगोफोर। आरो चेनेलावहाय गोदानब्ला अन्नानैहाय साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयार खालामदो, लाइक शेयार कमेन्ट खालामो दाबाव। हामबायसै, थेंक इउ। नायदो नै बेयो जाहैबाय माने बालाझार नंथु सालबारि बालाझार होननाय गामियावहाय सलेमनि दखान दङ। बेवहायनो नै बे पस्टारखौबो बेबादिनो लामायावहाय दोथाबनाय जादों आरो। नायदो नै लोगोफोर, बेबादिनो महिलाफ्रा साहा लोंफैदों नै सलेमनि दखानाव। बेलाय नै नायदो नै दखाना, बेलाय बे दखानावहायनो बे पस्टारखौहाय दोथाबना दोननाय जादों आरोखि, दंफाङावहाय, लामा सेरनि दंफाङावहाय। नायदो नै लोगोफोर, नैबे लामा सेरावनो आरो बे लामा सेरावहाय दखान दङ, नंथु सालबारि बालाझार टुक्राझारनि साहाजोंहाय। ओमफ्रायो नै थाइजौ दङ लामा सेरावनो, ओमफ्राय पेट्रल फानो। ओमफ्राय नैबे आवजार बिफाङावहायनो बेबायदिनो थांलाय फैलाय खालामग्रायाव नुनाय बायदि आरामसे दोथाबनानै दोनदों आरो। बेलाय नै नायदो, नैबे पस्टारखौनो नोंथांमोना नायदो, ओमफ्राय फरायदो। ओमफ्राय माने नोंथांमोना गोजानाव थांनो गोसो दङब्ला नैबेवहाय नायनानै कन्टेक्ट खालामनानै नोंथांमोना थांनो हागोन आरो। हामबायसै बिदिब्ला, थेंक इउ।